गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। आंनि आंगो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। फै जों गासैबो दोंसे खन्थाइ खोनासंदिनि। खन्थाइखौ दैथायहरदों बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गामि धोनबिलिनि बिनायलाङा। खन्थाइखौ अरायगोन आं के स्वर्गियारि। खन्थाइनि मुङा जाबाय जारिमिन। आय' बर' बिमा नों अरायबो बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि थाखाय मेगनाव मोदै लाना बेसेदि दुखु दाहा सहायना थानांबाय। आय' बिर जोहोलाव जोहोलावजोफोर, नाजादोंमोन नोंसोरबो बर' हारिनि खैदां खैफोदखौ नुनानै, बर' हारिनि उदां अखोराङाव उदां बर'लेण्ड सोरजिनायनि सिमां लाना खोमसिनि लामायाव आगान होदोंमोन अरायबो बर' हारिनि उदांस्रिनि थांखिखौ लाना। सोरबाबा जोबथेसालियाव थानांबाय, सोरबाबा गावनि नखरनि गासैखौबो नागारना गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय। जारिमिनाव जानानै थाबाय बर' हारिनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि नोंसोरनि जिउ बाउसोमनाया। अरायबो बर' हारिनि जारिमिन महरै गोबां उदांस्रि सोमावसारग्रा बर' हारिनि अखोराङाव जोंथि आलारि महरै जोंबाय थाथोंसै नोंसोरनि जिउमा। एसेनोसै, गोजोन्थों।